लन्डियाफ्रा नै जोंना आथिं सुनो जालायबायनोलै दासो दुगैनानै फैनानै। हेलो एवरीवन, आप सबको स्वागत है सकलंडास लाइव के न्यू एपिसोड में। लन्डा आ गया फिर से नया एपिसोड लेके। माने आं मोनसे जायगायाव थांगोन ओमफ्राय बेखौ नोंसोरजों एसे शेयार खालामगोन आरोना। होमबा नायबाय थादो, दिनै लन्डा बायनि एपिसोड गोदान एपिसोडखौ स्टार्ट खालामसै ना मा होनो? थ'दो बिदिब्ला। जागाया नायदो ना, वाव हिटखारो बिउटिफुल, वाव सानसेट जानोसै। फुरा हिट, लामाया मोजां जाबाय, गोदो इदि नङामोन, दा मोजां जाबाय लामाया। ओमफ्राय जोङो इयाव थांनानै वाटारफल दं, ओमफ्राय इयाव एसे दुगैना फैनोसै आरोना। थान्दा थान्दा लानोसै आरामनो दुगैनानै फ्रेस जानोसै। लोगोफ्रा माखासेफ्रा सफैयाखै, फैगासिनो दा। बिसोर खैथायाव सफैगोन दा? जायखिजाया आं फार्स्ट सफैग्रोबाय आरोना, लोगोफ्रा नै खिबाव फैगासिनो। जायखिजाया नै लामाया बरिया, ओइ सानैया सफैबाय। मा फुख्रेमलाबायनो नागिरलै, होजागोन। दिस इज माय लन्डिया। ओमफ्राय सानै फैनलागा दंबावो। लामाया बरिया जाबाय। वाव, बे लामाखौ नायनानै बै बिफांखौ नुबाथाय आं मोनसे माबाखौ गोसोखाङो आरोना। मोनसे जोंनि बर'नि मोनसे एलबामा बेयावनो शुट जादोंमोन आरोना। बरियाखा जायगाया, फुरा ग्रिनि। वाव हिट। सिगाङाव नै इयाव मानसिफ्रा इयावनो थायोमोन, एन्ट्रि फिस लायोमोन। ओमफ्राय दा साननैसो गैथ'आ आरो, लागोन उनाव। दा एसे खम आरोना, मानसिफ्रा बारा फैथ'वाखै बांद्राय। फैयो फैनाया सानफ्राव, दाथ' 4:30 जाबाय नालाय, ओंखायनो दा माबा गैया इयाव एन्ट्रि फिस लाखिग्राया। ओमफ्राय बै खाथियावसो दंहैना मायो बेखौ मिथिया, जायखिजाया दा थांनानै माबाबासो मिथिसिगोन आरो। सानै लोगोआ थांग्रोबाय, सानै लोगोआ फैगासिनो, बेखौनो आङो दा नेगासिनो। ओमफ्राय बे सानै लोगोआ फैबाथाय ग्रोबनो ज' होलांसै, एसे इन्जय खालामहैनोसै। आयौ इसोर लामा आन्दायदोंमोन, अबेजों थांब्रलाबायनायथाय आन्दायनानै नै दासो जोंना आनैमोना थ' आंबो दावखोनोसै एबार, होलांसै। लामाया बेयो बरिया जाबाय, सिगाङाव लामाया बेबायदि नङामोन। जों फार्स्ट टाइम गोदो फैबाय थायोमोनबा ना, लामाया बांद्राय थिग नङामोन, इयो आलि बायदिमोन। ओमफ्राय दा ओजोंहाय साफा खालामबाय आरोना, मानो होनबा आपग्रेड जाजोब्बाय, गासिबो डेभलप जानायजों लोगोसे आपडेट जाजोब्बाय आरोना। बेनि थाखायनो लामाफ्राबो मोजां जाबाय, फैनोबो मोजां। नोंसोरबो फैनो हागोन, कार लानानैबाबो फैनो हागोन, फैदोंबा जेबो नङा, बरिया जाखाबाय आरो लामाया। सिगाङाव फिसासिनमोन लामाया, ओरैनो दुब्लि लामामोन नालाय, ओमफ्राय उनावहाय सेंसन जानाय जादों खोमा, ओमफ्राय नै लामाया बरिया जाबाय। फाटाफाटि सबासो लामायाव। सिगाङावथ' नैबेयाव एसे माबा जाबायना, कालभार जाबायना, नै बियो बिराद सिगाङाव गाज्रिथारमोन। दा फोसाबजोब्बाय आरो आरामनो, बिदि जाबाय। जायखिजाया नै लामाया फैयै इयाव जोबफैबाय, नैसिम आरो फैनाया। फैयो मानसिफोर फैयो, बिराद फैयो। दिनैसो खम जानो हागौ, माने जोङो टाइम बारबायना फैनाया, ओंखायनो दा बारा मानसि लोगो मोननाय नंला आरो। नङाबाथ' ओरैनो बिराद मानसि जाखायो इयाव। चल' जायगाया नै सफैबायानो, जोङो ससे थांबानो मोनहैसिगोन। बेयावबो जेनलाबनि दालां दंमोन, ओमफ्राय दा गैला। बायगोन नामा? फै र', 1 by 1 बायबाथाय गैला, आथिं बायखाबाय डाइरेक्ट। मोजां फै, लामाया देन्जारसो। फैयै जों जायगायाव सफैबायानो। ओमफ्राय बोथोराबो नोगोद गरम ना, टाइमा एसे लेट जानायखाय जों एसे लेट जाबायना, बांद्राय मानसि मोनाखै दा। ओमफ्राय जों बेयाव दुगैनोसै ना मा होनो? नोंखौ खेबलायबावनांगौ। बिदिसो साथाजों फथायलै नोङो नोगोदनो। जाया बिदिजों, नै दैफ्रा स्राय बोहैगासिनो। सिगाङाव बेफोरावनो मानसिफ्रा लोंलाबायनानै जानला मानला गोदाव सोराव थालाबायोमोन। दाथ' लोंनाया बन्द' जाबाय, होमबाबो सोरबा लाबोनानै लोंखुमा फैयो आरोना। फैबाबो बिदि जानला मानला लोंलाबायनाङा आरो, मानो होनबा जायगायाबो बांद्राय मोजां नङाना। जायखिजाया जोङो बेयाव थांनानै दुगैनोसै। मा होनदों? बलबम? इयावलाय अबाव बलबमब्रा? जायो खोमादोलै, इयाव मन्दिर दंमोन ना। आं फैनाया इयाव मेरला बार फैबाय, ओमफ्राय एबार बोसोराव दिनैसो फार्स्ट फैदों एबार बोसोराव।
हाब अन्थायावबो माबा लिरथारबाय नामा लागाव बरजरालायबावसो अन्थायावबो हैनि वेलकाम हिट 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 फुरा बरजरा हिट ये गालिलाय लांबाय मिंलाय माथो इसिबां गाखोबोनायावनो वा बैयाव मा खालामदों बोरै बोरैफ्रालाय नै दैनि स्राव स्राव गाबनायखौ खोनादों दा हेभि दुगैबाथाय गोजांलायखागोनसो नोगोद फ्रिजआबो हाया इयाव हिटल' जाखासिगोन दा फ्रिजनियाबो हाया फ्रिजआव दोननाय दैया जेसेबां गुसु जागोन ना बेनो दाबुर गुसु जायो नैबेनि दैया फाग्लासो बेनिखायनो बेफोरखौ आराम गबोदों ओमफ्राय नै दंफांफोरनि रोदाफ्रा वा हेब्रे देब्रेखा जों दा बिदिनो गाखोलांगासिनो लासै लासै अखा गैखाय दैयाबो एसे खम दांलै खम बायदि मोनदों आङो नै बेयाव मन्दिर दङ मोनसे मन्दिर दं बेयाव मोनसे आरामनो दा थांगासिनो आरामनो दुगैगोनसै नोंसोरनोबो दुगैनानै एसे देखायनोसै थान्दानो हेभि होनलायलांसै फैबाथाय दाखोर दालाफोरखौ जानला मानला मेथाइफोर लाबोबा गारलाबायनाङा आरोना नै इयाव दंखायो इउस मि ब्र डास्टबिन दंखायो आराम इफ्राव गारनो हागोन वाव सिगांफ्रा बैफोराव दैया नोगोद गिदिर गिदिर जायोमोन ओमफ्राय बैफोरावनो जिरायलाबायनानै दुगैलाबायोमोन जोङो बेफोराव सिगाङाव ओमफ्राय दा एसे खम जाबाय दाखोर गारनो थाखाय नै इयाव माबाखादों हेभि दुगैनोसै जोङो दा आरामनो मानसिफ्रा खम जाबाय आरोना एसे जायखिया जों दुगैनोसै र' बबाव दुगैगोन हौवाफोर गोजा हो आनैसो इयो बबाव दुगैगोन नालाय हो हिन्जाव नांलायगौ दुगैनायालाय नोंहालाय दुगैगोन ना दुगैया दुगैगोन दा औ दुगैगोन दुगैनांगौ गासिबो आनै मोना दुगैनो रेडि जानानै फैखादों दुगैनो होनानैसो फैखादों जों दुगैलांगोन ना मा होनो एकदमबारे दुगैलांथारगोन जोङो हेभिनो एला इसोर सिखारखासिगोन होनबानो जों दुगैनोसै आरामनो इयाव थान्दा थान्दानो बरियानो दा लोगोफ्रा सानैफ्रा इयाव दङ माखासेफ्रा नै मानसिफ्रा दुगैखांबाय जोंबो दा दुगैनोसै आनै सेमोनानै बेखौ बारलांबाय बैजों थांसै जों थांनानै दुगैहैनोसै आरामनो दैया बरियाखा थान्दानो हेभि हेलमेटखौ गालांबावबाय सासेयाव वाव हिट थान्दा थान्दा जोंना आनैसो मोनानै दुगैसिगोन आरामनो आंबो दुगैनोसै र' आंबो दुगैनोसै नोगोद सिथ्लाखा फैदो ayo moza heavy leh ओमफ्राय जायगाया नोगोद सिथ्ला आरोना मोजां फैबाबो मोजां दुगैनांगोन आरो थायो फैद' मजा नोंसोरबो बेयाव दुगैफैनानै मजा लानो हागोन दैया फ्रिजनिफ्राय पाक्का गुसु नोगोद गुसु गोजांलायनोसै आंबा जायखिजाया मोजां आरो गरम बोथोरावथ' हेभि जाखायो फै फैनानै दुगैफै इन्जय लाफै आरामनो आरो बेयाव फैनानै जानला मानला जौ लोंलाबायनानै ड्रिंक खालामनानै नरेलाव मानो होनबा जायगायाबो बारा मोजां नङा लोंनानै फेनानै
नों हाय जानानै माबायोबा गालेंगोन गुलेंगोन अन्थाइ ना ओंखायनो रिक्स जायो आरो रिस्कि जायो फैबा फै मोजां फैनानै ओमफ्राय दुगै फै आरामनो इन्जयला आरोना बेनोसै बरिया हेभि सासे सिगानो बागासिनो खोमा दुगैदों ओइ नों दुगैया फैद' होद फाग्ला बिदि जायो नामा फैद' दैया बरियाखा दुगैनो फैद' थाब फै दुगैनो बादोंनो जादों फाग्ला इयो ड्रेस लाबाखै मानसिया फैद' हो होद फाग्ला ड्रेस लाबाखै आंना बिदिखा गोलैगोन मोजां फिस्लाखा wah silia depression pura ayo depression banget ya kode ini ya jadi ini gue sudah oh nanda biar na जों फैनानै याव एसे रेस्ट लाबाय दुगैबाय आरामनो गोलोमनायफ्रा खारजोबखाबाय आरोना जायखिजाया दुगैबाय जोङो बै नोंसोरबो फैनानै आराम दुगैनो हागोन जेबो नङा नारखारखायो दा नारखारखायो जेरैबा फाग्लासो गसो मोजां गसो ए हाथाया देखाय एसे जायाखै हाथाया एसे मोजां देखाय हाथाया नोंसोरखौ इउटुबाव पाटाव नुसैलाय वाव थिट हाथाया देखाय एसे हाथाया नों दुगैला हा दुगैया फैदो आयु खमथारनो गोजांलायखायो दा थान्दानो दैया गोदैलायखा गेन्द्रद्रा आयु गेन्द्रद्रा लन्डियाफ्रा नै जोंना आथिं सुनो जालायबायनोलै दासो दुगैनानै फैनानै गोलैगोन मोजां थाबसु थांनोसै जोङो दा ओंखारबोबाय दुगैखांबाय फ्रेश जाबाय होमब्ला नेक्स्ट एपिसडजों लोगोसे साख्लरना बिथांखौ लोगो मोनगोन दिनैनि शर्ट एपिसडआ बेनोमोन आरो बाय बाय